दिनै 80 मिरु रोंगौथि सायख' आनजादा दिनै खुंफुंनाय जादों। दिनै आसामनि 18टा जिल्लायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों 164 सेन्टाराव। आरो बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लायावबो गोबां जायगायाव जादों आरो गासैबो जिल्लायाव जादों आरो बे हाबाफारिखौनो दिनै टेलेन्ट सार्च आनजादखौ जों नायदिंनो फैदों। बे लेखायै दिनै प्राय 15,484 फरायसाफोरा 9-10 सारा आसामाव दिनै 9-10नि फरायसाफोरा टेलेन्ट सार्च आनजादाव जिरायदों आरो बिथांमोनखौ जों बेस्ट उइसेस जासिदों जाहाथे साफ्रोमबो फरायसाफोरा मोजाङै जिरायनानै बा मोजाङै लिरनानै गावनि रोंगौथिखौ देखायनो हायो आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर हाबाफारिखौ लादों। मानोना दिनै कम्पिटिटिभनि मुगायाव गोबां आनजादफोराव फरायसाफोरा जिरायबाय थानांगौ जायो। जाहाथे बेफोर आनजादाव जिरायनायनि माखासे टेकनिक माखासे पलिसिफोरखौ जाहाथे बे 9-10आव फरायबाय थानाय समावनो फरायसाफोरा रोङो आरो बिनिफ्राय माखासे गावबा गाव टेलेन्टखौ देखायनायनि जे खाबु मोनो आरो बेफोर गासैबो थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर हाबाफारिखौ लाबोबाय थादों। फेब्रुवारि दानाव जि मेट्रिक आनजाद जागोन आरो बिनि थाखाय जाय फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव जिरायगोन बा लिरगोन बिथांमोनखौ आं बेस्ट उइसेस जासिहरो आरो बिथांमोनखौ आं खावलायो जाहाथे गावबा गाव मोनसे थांखि आरो मोजां मोनसे नोजोरखौ लाखिनानै जाहाथे मोजाङै फरायो। बयबो जाहाथे मोजां रिजाल्ट खालामनायनि थाखाय गावबा गाव लेभेलाव खस्थ' खालामो, हार्ड वर्क खालामो, जाहाथे गावबा गाव पेशेन्टखौ दोनथ'आलासिनो पेशेन्ट लाखिनानै मोजाङै फरायो आरो बेखौ खस्थ' खालामनानै मोजां लेभेलाव जाहाथे रिजाल्ट खालामनानै जाहाथे फैबाय थानाय समावबो आरो बिनि उनाव मोजां लेभेलाव फरायलांनो हायो आरो बिनि थाखाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ आङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों खावलायदों मोजां फरायनो थाखाय।